हेलो लोगोफोर दिनैनि भिडिअआव जोङो बेंकफ्रा मा आयेनजों खाजानाय बिसोरो गावसोरनि बेंकखौ फोथांना लाखिनो आरो प्रफिटआव दोननो मा आदब बाहायो जों बेखौ मोनथिनानै लागोन। जों बयनावबो बेंक एकाउन्ट दङ, पार्टिकुलारलि सेभिंस एकाउन्टआ जों बयनावबो दङ। बे सेभिंस एकाउन्टआव जों फैसा दोनो जे बे फैसानि एगेन्स्टआव बेंकआ जोंनो इन्टारेस्ट होयो 4%। दा बे 4% एक्सट्रा फैसाखौ बेंकआ बहानिफ्राय मोनो? बिदिथ' नङा जे बेंकआ गावसोरनो नट सेबखांनानै कास्टमारफोरनो फैसा हरो, बिदिथ' नङा। अब्ला बेंकआ जा कास्टमारफोर फैसा दोनो बे फैसाखौ गुबुन मानसिनो लनाव हरो आरो बे लननि एगेन्स्टआवहाय जि इन्ट्रेस्ट मोनो बे इन्ट्रेस्टखौ गावसोरजों दोननानै माखासेखौहाय कास्टमारनाव हरो। बेथ' बुजिनो गोरलै। दानिया साननानै ला मैया बेलासियासिमावहाय मोनसे बेंकआव अडिट खालामनां जमा खालामनाय थाखाखौ बिसोरो टटेल मोनदों 10 crores। दानिया बे बन्द खालामनाय समावनो सासे गिदिर बिजनेसमेना बे बेंकआव थांनानै लन बिहैयो। दा बेंक मेनेजारा बै मानसिखौहाय मोजां आरो बिनि बिजनेसआबो गिदिर मोजां सोलिगासिनो दं होननानै मोनथियो आरो लनखौ होफिनजोबगोन होननानै मोनथिनायखाय फोथायनायखाय बे मानसिनो जेसेबां कालेक्शन जादोंमोन 10 crore बे फैसाखौबो बियो बे माहाजोननो हरजोबो। अखानायै 50 मानसिफोरा बै बेंकआव थाङो, ओमफ्राय गावसोर जमा खालामनाय थाखाखौहाय बख'फिननो दरखास्त होयो। अब्ला बेंकआ हरफिननो हागोन खोमा? बेंकआथ' हरनो हानाय नंलिया। बेंकआव बुलायनाय जासिगोन आरो बेंकआनो खारनांगौ जागोन। बेबायदि अबस्थाखौ बुङो बेंक रान। बेंक रान माने बेबायदि अबस्था जेरावहाय बेंकआ कास्टमारफोरनो फैसाखौ हरफिननो हाया, बेनो बुङो बेंक रान। बेबायदि गोबां जेंना जादों आरो बे बेले बेजेखौ सुबिदा लानानै माहाजोन मानसिफोरा बेंक खुलिब्रबनानै कास्टमारनिफ्राय फैसा जमा दोननानै जेब्ला फैसा जमाया गोबां जायो, क्र'रआव थाङो, अब्ला बे फैसाखौहाय लानानै बे मालिकफोरा खारनोबो हागौ। आरो बिदि जादों जोंनि ओनसोलावनो। गोसोआव लाबोफिननांगौ जोंनि क्वन्टम ओमफ्राय र'ज भेलि बे मोननै बेंकआ फैसा लानानै खारदों। जाहाथे बिदि दाजाथों, कास्टमारफोरा गावसिनि फैसाखौ मोनफिननो हाथों, बेखौहाय नोजोर दोननानै गभर्नमेन्टआ मोनसे बडि खालामदों, जे बडिखौ RBI एबा रिजार्भ बेंक अफ इन्डिया बुङो। बे RBI आनो मनिटरि पलिसि खालामो, जाय मनिटारि पलिसिजों गासै बेंकफोरानो खाजानाय बेखौ फल' खालामनांगौ। दानिया जाहाथे कास्टमारफोरा गावसोरनि फैसाखौ जेब्लायबो विथड्र खालामनो हायो, बेनि थाखाय बे मनिटारि पलिसिनि बादिब्ला 4% बेसेबां जमा जादों बे फैसानि 4% खौ बेंकआ गावसोरजोंहाय लिक्विड कैश एबा आखायाव फैसा दोननांगोन। अब्ला 10 crore जमा जादोंमोनब्ला बिनि 4%आ बेसेबां? 40 lakhs। बे 40 lakhs थाखाखौहाय बेंकआ गावसोरजोंहाय आखायाव फैसायैनो दोननांगोन। बे 4% खौनो बुङो कैश रिजर्व रेशिय' एबा CRR। बिनि गोजौआवहाय 17% खौहाय गभर्नमेन्ट बन्ड्स, गोल्ड रिजर्व्स आरो पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिंसआवहाय इनभेस्ट खालामनो थाखाय RBI मनिटारि पलिसिनि बायदिब्ला बियो गोनांथार। अब्ला बे 17% खौ बुङो स्टेटुटारि लिक्विडिटी रेशिय' SLR। अब्ला बेंकजों बेसेबां फैसा जमा थाखो? 2 crores 10 lakhs फैसाया जेब्लायबो बेंकजोंहाय रेडि थाबाय थागोन कास्टमारफोरनो हरनो थाखाय। बासायनाय 78% खौल' बेंकआ लनाव हरनो हागोन एबा इनभेस्ट खालामनो हागोन गावसोरनि लाबनि थाखाय। बे 78%आ बेसेबां जाहैयो? 7 crores and 90 lakhs। दानिया मोनसे समस्या जाबायनो जे
78% एबा 7 crores 90 lakhsखौबो बै बेंकआ लनाव हरजोब्बाय। आरोबाव गोबां मानसिफोरा बिजनेसमेनफोराबो लन बिनो बे बेंकआव फैबावदों। बेंकआ दा बहानिफ्राय थाखा मोननानै बिसोरनो लनाव हरनो? बेबायदि सिनारिय'आवहाय बेंकआ RBI नाव थांनानै RBI नाव फैसा बिहैयो। RBI आ बिसोरनो फैसा हरो, नाथाय मोनसे इन्ट्रेस्ट लायो, जे इन्ट्रेस्टखौ रिपो रेट बुङो। रिपो रेटआ बेनो जे RBI हरनाय लननि इन्ट्रेस्टखौ बुङो रिपो रेट। बे रिपो रेटआ सोलाय सोल' जाबाय थायो। बर्तमानाव बियो 4% आव दङ। दानिया बेंकआ RBI निफ्राय लन लाबाय 4% साननानै ला। ओमफ्राय बियो गावनि कास्टमारफोरनो बांसिन इन्ट्रेस्टआवथ' हरनांगोन। बेंकआ जि इन्ट्रेस्टआवहाय लन हरदों बेखौ बुङो बेस रेट। बेस रेटआ जेब्लायबो रिपो रेटनिफ्राय गोजौसिन। अब्ला जों बेंकनि माखासे टर्म्स एन्ड कन्डिशन फांसनिंफोरखौ जों मोनथिनानै लाबाय। सोरबा जुदि बेंक खुलिनो लुबैदोंब्ला बियो खुलिनो हागोन नामा? बिनि आन्सारा औ हागोन। मानो होनोब्ला बेंक खुलिनायाबो मोनसे बिजनेस। नाथाय बेनि थाखाय सेथि गोनांथिया जाहैबाय बे मानसिनाव 500 crores केश थानांगोन। अब्ला बै कास्टमारा RBI नाव दरखास्त गारनो हागोन बेंक खुलिनो थाखाय। नोंथाङा जुदि गोसोब्ला थाबैनो RBI नाव दरखास्त हैदो, ओमफ्राय बेंकनि मालिक जादो।